सुनसै नायसाय रायजोफोर माबायदि जाजोबखो अबस्थाया सैमानि आखला नै सोरनि सैमा हराव फैनानै मा खालामफैयो सामफ्रामबो ओमफ्राय नै दिनै आंनि सेन्देल गोदानखौनो मा खालामलांबाय अरख्लाबजोब्बाय नै सेस गुदुं गुदां नै बे मोनसेखौ नै माबायदि अरख्लाबलांजोबखो नायदो रायजोफोर सोरनि सैमाथाय उन्दुस्रिजोब्बासो फैयो आरोना ओमफ्राय नुखाया सानावबोथ' फैया ओमफ्राय जों उन्दुनाय टाइमावबोथ' फैखाया आरोना जेब्लानाखि उन्दुस्रिजोबो 1टा 2टा बिदियावसो फैनानै माने मा खालामनानै गालाङो बेखौबो डेस्क बेसेबांबा गोजौआवसो दोनदोंमोन नै दा अरसिलांजोब्बाय गैला सानथामल' गाननो मोन्दोंमोन आङो अबस्था खाराब खुलुमबाय रायजोफोर दा नै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय रायजोफोर दा आङो थारमाने माबायाव दंफैगासिनो आरोना क'क्राझाराव दंफैयो क'क्राझाराव मायाव होननानै बुंबा एमआरएम हस्टेलाव दंफैयो माने बाबाया एसे देहाखौ गाज्रि मोनदों नालाय ओंखायनो लानानै फैदों आरोना ओमफ्राय दा बेखौ नेगासिनो बेखौ गैथ'आ दा ओमफ्राय दा नायलांबाय थादो होनबा रायजोफोर दिनै मा खालामनाय जायो नोंथांमोना देखायबाय थानोसै आङो थुदो होमबा बोरै बाखुलाय नैबेयाव जिरायनानै दंगासिनो गेजेराव नुहुरासै बाबाखौ डक्टर नेगासिनो डक्टरा फैबायनो गुवाहाटीनिफ्रायसो फैयो बेखौ नेदों ओमफ्राय दासो हाबफैदों आरोना 6 नाम्बाराव गोलैबाय जोंहा रायजोफोर दा जोङो माने डक्टरखौ देखाय थांबाय आरोना ओमफ्राय मोनसे टेस्ट दंबावो बेखौ टेस्ट खालामसै ओमफ्राय थारमाने बाबायाहाय माबा सन'ग्राफि खालामनांगोन साननानै जेबो जाबोआखैमोन आरोना ओमफ्राय बेखौ खालामनांला सिगाङाव खालामखानाय दंमोन नालाय बेखौ देखायबाय रिपर्टखौनो ओमफ्राय बेनो जासिगोन आरोना ओंखायनो दा बेखौहाय जाहोफैग्रोबाय नोंथाङा मानसिया नेगासिनो ओमफ्राय जोङो दङ दा सारा फिसाय दुखानावहाय बेवहाय दङ थांफैलायबाय जि गानलांगासिनो ओमफ्राय दा बाबाया जागासिगोन जों ओरैनो थानोसै जाला जोंहा जानानै फैखादों जालाना नोंबो जाला ओमफ्राय नै न'आवहाय जोंना बे माबाखौ लाखिग्राया रावबो गैयानो आइल' दङ दा संनो टाइम मोननाय नङा नालाय ओंखायनो दा हटेलनिफ्रायसो लाना थांगोन आरोना दा हटेलाव बबे हटेलाव लाना थांगोन आइयाव लांसै दा थौजों मा नायलांबाय थादों बेखौ नाङा नै दाना जानो लुबैबाय बाबानिखौ जानाय नुनानै नायनो फिनबावबाय माखौ लानो कर्ननिखौ जानाय नामा कर्न चिज ग्रिल सेन्डविच मोनसे लानोसै ना औ जाग्रा नेगासिनो जोङो नै दा जाग्रा बानायहोनानै दासो बाबाया जाखांगुलायबाय नै लाबोबाय जोंना कर्न चिजमोन नामा कर्न चिज सेन्डविच जानोसै जाग्रोनोसै आलु नामा
गैया साइज गैया बै गोसोमाबो गैया नै रायजोफोर बेयावहाय बाटा सेन्देल दखानावहाय माने बाबाया गोलोम बोथोराव गाननो सेन्देल नायफैदोंमोन आरोना बेनोहाय ओमफ्राय दा बेनि नाम्बारखौथ' मोनासै ओमफ्रायहाय आंहासो नै लानांसिगोनलाय सैमा अरस'नानै होनाया कमफर्टेबल आरोना बिसोरनावथ' बांद्राय भेराइटि गैयाहाय ओंखायनो माने कमफर्टेबल गाननोथ' बिरादनो लानोसै नामा सानदां औ रायजोफोर जोङो दा ओंखाम जानानै थांसै आरोना ओमफ्राय बाजैयाव जानोसै ओमफ्राय दा लांफानोसै बिसोरनो बोरो नै साइबा फुना आन्दायलाबाय थायो नै बेयाव जानोसै जोङो मा जायो नायनोसै मा दङ नेगासिनो नै जोंहा बेखौ लानानै दाबो लांफैया जाजोब्बाय नै अनला नारजि सबाय आरो मा दंबावो आलु एवनायनो लाब्रानो दालिनो फुरा लिचि जाजोब्बाय ओरैबायदि जाखाबाय जाखांनानै दाना बेयावहाय गय जाफैलायबाय बेयाव होलायसैमोन आंबो जायो बांद्राय जालानो जानाया गया जाखांबाय थांसै माखौ जाखो नों मिस्थि पान जादों आङो बारा जाला थांसै रंनाबाय थादों आं मा लाखो नोंथांमोना दा खिथानोसै आङो दौदो होमबा थांसै रायजोफोर दा आङो दहाय क'क्राझारनिफ्राय मा लाबोखो बेखौ नोंथांमोननि सेरावहाय माने शेयार खालामसै होननानै फैबाय दा नै आङो ड्रेसखौ बेबायदि नांबाय गाज्रि दा मोनसे रायजोफोर मा होदो ओमफ्राय आङो दिन्थिलांसै आरोना मा लाबोदों ओमफ्राय नै बेयावहाय आङो बाटानिफ्राय सेन्देल लाबोबाय सैमा अरजानानै गैलामोन आंहा दाख्लि बायनायानो साननैसोल' गाननो मोन्दों ओमफ्राय नै आङो कमफर्टेबल आरोना जेबो डिजाइन गैया ओरैनो सिम्पोल नै बेखौ गाननायसै आङो दिन्थिग्रोसै बिराद कमफर्टेबल आरो थाबायनोलाय बिराद मोजां गोबावबो लास्टिं जागोन बे लास्टिं जानायालाय हिलानै बिदिसो रेजेंथार हालखा बे जाबाय जरासे नाम्बारा 38 नाम्बार ओमफ्राय नैबे गस्लाफोर सामारनि गाननो होननानैहाय नै बेखौ ओरैनो न' थानायाव गाननो होननानै सामारनि गस्ला लाबोदों जाम्बा गिदिर नै बे ओमफ्राय नै बियो बिनानावनि ओरैनो न' थानायाव गाननो बेबो ओमफ्राय बेजों ब्लुजोंहाय नै बेबायदि कालार दं ओमफ्राय नैबाव नै आङो कुर्ता एसे लाबोदों नै बेबायदि गाननो गैलामोन जेबो ओंखायनो बेखौनो लाबोबाय आङो बे गांसे ओमफ्रायहाय नैबे गांसे नै बे गांसे ओरैनो गानलाबायनो होननानैसो लाबोदों ओमफ्राय नै बे बिनानावनि नैबे ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे देरसिन आंबो लाबोदों बे कुर्ताजोंनो गाननो होननानैहाय बेखौहाय एखे कालाराबो दा बेनोसै रायजोफोर बेखिनियानो दहाय थांनायाव लाबोनायफ्रा ओमफ्राय जेबो गैखायामोन ना जाग्रा लाबोदों बाबानि मुलि जाग्रा लाबोनाय दङ
नुजानोनो ओमफ्राय बेनोसै होनबा रायजोफोर दहायदि जोङो बे MRM आवहाय थांदोंमोन ना हस्पिटालावहाय माने इउर'लजिस्टनाव थांदोंमोन बाबानि थाखायहाय एसे प्रब्लेम जादों नालाय ओमफ्राय बे इउर'लजिस्टआ माने गोबावजोंसो फैयो आरोना गुवाहाटीनिफ्रायसो ओमफ्राय सोरबाफोर जुदि माबाफोर किडनिफ्राव प्रब्लेम माबाफोर जादोंब्ला बेयावहाय देखायहैनो हागोन आरो ना खबर लानानैहाय MRM आवहाय दा बेयावनो जोंबो खबर लानानै सानदों दाख्लैनिफ्रायनो खबर लाबाय थादोंमोन दिनै फैगोन होननानै बुंदोंमोन आरोना ओमफ्राय थांबाय जोङो ओमफ्राय बिदिनो थाबाय थायाना बियो ओमफ्राय खबर लाबाय थानांगौ आरोना बिसोर खिथाहरखायो माला फैगोन माला मागोननो ओमफ्राय दा 2 weeksनि उनावहाय माने माबायदि रिजाल्ट जायो बेखौ लांफिन थिनदों आरोना नायनोसै माबायदि जायो होमबा रायजोफोर आङो बेयावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन रायजोफोर बाय बाय थेंक इउ फर वाचिं